Paniri Ihu Borai Harimau Soलोंसालि बिथांमोन दामगिरि रोजाबगिरि साफ्रोमनिसिमबो साबायखर जासिहरबाय बिथांमोना मिलौदो देंखोजों जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होनायनि थाखाय दानिया जोङो हारिमुआरि बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो बेखेवनो आखायाव लादों बेखेवनायनि सिगां जोङो दिनैनि बेखेवगिरि आलासिजों लोगोसे बिजिरगिरि बिथांमोनखौ जोङो आर'नाइजों बरायगोन मान बावगोन गिबिथारावनो हारिमुआरि बादायलायनायनि बेखेवगिरि भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सार सुक्राम बर' बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय आंनि लाइभ जानानै खोनाबाय मोजां सार्च खालामब्रा चेनेलाव बरायनायखौ नाजावनायनि थाखाय सार बिथांनिसिम साबायखर जासिबाय दानिया दिनैनि हारिमुआरि बादायलायनायनि बिजिरगिरि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि रौता मिउजिक कलेजनि प्रिन्सिपाल आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि आदा रन्जित नार्जारि बिथांखौबो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय बिजिरगिरि महरै जों मोनबावनो हादों दुलाराय बर' हारिमु आफादनि इन्सट्राक्टर जनिर उस्ताद बिद्युत साहारि बिथांखौबो बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय
ELC नंबर IC बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि आदा जावरिखां बर' बिथांखौबो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनाव जोङो बरायनो आखायाव लादों बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो गाहाय नेहाथारि अनिल बर' बिथांखौबो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथाङा बेरगाव जिल्ला बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि लोगो आफादगिरि साबायखर थाबाय। दानिया जोङो दिनैनि हारिमुआरि बादायलायनाय बे हारिमुआरि बादायनायखौ बेखेवनो थाखाय दिनैनि हांख्रायजानाय आलासि बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सार सुब्राम बर' बिथांखौ गुरै खावलायबाय। बेनो लाइभआव फैगासिनो साबस्क्राइब इना लाइभआ औ बेनो अलाव फट' होगासिनो नै लाइभ जादों दा मोजां नुना नुवा खेबसे नायनो नागिरदों आङो मोजां नुवाखै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि साननै जखोन्थाय साननैनि हाबाफारि लानानै बार'लाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव खुंनाय मानिजाथाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु बिफाननि नेहाथारि लोगो नेहाथारि आरो नैबे हारिमुआरि बादायलायनायनि जि बिजिरगिरि जाज मानिजाथाव जाजमोन मानिजाथाव गुबुन गुबुन दखरा एबसुनिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन बादायारि नोंथांमोन आरो नैबे पानेरि आरो कसुबिल हालामाव थानाय सिबिजाथाव मानिजाथाव गेदेमा नोंथांमोन साननैनि हाबाफारिनि जि गिबि साननि हारिमु बादायलायनाय बेखौ आंखौ बेखेवगिरि महरै हांख्रायदों बिनि थाखायनो आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। हारिमुआ मोनसे हारिनि बिथिं मोनसे एंगार हायै बिथिं हारिमुआ हारिनि महर मुस्रि मोनसे हारिखौ सिनायथि महर मोननोब्ला जेरैबायदि आंगो धोरोम नांगौ राव थुनलाइ नांगौ थिग बेबायदिनो हारिमुखौबो गोनांथार हारिमुआ हारिखौ थाब सिनाय होयो जाय हारिया हारिमु गैया बे हारिया आबुं हारि हिसाबै सिनायथि मोना नाथाय बर'आ हारिमुआव दोहोनि बे दोहोनि गोनां हारिमु जोंनि गेजेराव एखनब्ला बर'नि गेजेराव खायफा खायफा बर'आ बेखौ सिनाय हाया दासिमबो दुखु नाङो जोंनिनो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर दङ बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुङाब्लाबो बुंनो गोनां जायो जोंनि हारिमुखौ बै आफादनिबो नांगौ नाथाय बे हारिमु दैदेननायावसो
हारिमु एक्टिभिटिस खालामनायावसो सुबुंखौ सिनायो नाथाय एक्टिभिटिस जोबनाय लोगो लोगोनो मानसिखौ सिनाया हारिमुआ गुबुन गुबुन बिथिंनिख्रुइ एकथा